Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ, नोंथांमोनखौ गोदान बरायना लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो नै न'आव फैदोंमोन आरोना लोगोफोर, गामियाव। दायो ओमफ्राय थांनो ओंखारबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर। थ' बेखौनो एसे थांनायखौ भिडिअ खालामसै होननानै भिडिअ खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर। र' नायलांबाय थादो आरोना, आं एसे माने बेखौनो भिडिअ खालामसै आरो लोगोफोर। ओमफ्राय गथ'फ्रा गेलेदोंमोन आरोना लोगोफोरजों नै, ओमफ्राय थांनो बादोंमोन। ओमफ्राय दा नै लोगोफ्रा गेलेगासिनोमोन आरोना लोगोफ्रा। नै थांसै आरोना जोङो लोगोफोर। लोगोफ्रा नै गेलेनो आखा थासिगोन आरोना गथ'फ्रा। नै लोगोफोर, जों गामिया थांसै आरोना। दायो जोङो रेडि जाबाय। बिदिनो लोगोफोर, न'निफ्राय आरोना बाइकआव थांगासिनो दं दायो। बेसरा एसे गाहाय गाहाय दासो एसे मोजां जादों। नै लोगोफोर, बिजिनि। ओमफ्राय नै ओरैहाय थाव सोदों आरोना। नै इयाव थाव सोखांबाय, ओमफ्राय दा जों थांफिननोसै आरोना। थाव सोदोंमोन आरो लोगोफोर, बिजनि मोनबाय। बङाइगाव मोनफैबाय लोगोफोर। फैयै फैयै फैनानै नै न' मोनफैबाय आरोना लोगोफोर। एसे सानावनो मोनफैबाय आरोना, मोनाथाराखैबो आरो लोगोफोर, मोनाहां मोनाहां जाबाय। ओमफ्राय दा मोनफैबाय आरोना जोङो। जानो ओरै फै। ओमफ्राय लोगोफोर, नै न' सिङाव न' मोनफैबाय आरोना दायो। बेनिफ्राय आङो नै मोनफैनाय लोगो लोगोनो साहा फुदुंबाय आरोना लोगोफोर। नै साहा लोंसै आरोना। ओमफ्राय नै बियो गाइखेरमोन आरो लोगोफोर, गाइखेरखौ फुदुंग्रोनानै साहा फुदुंबाय आरोना आङो। दायो नै फुदुंगासिनो आरोना लोगोफोर। लोगोफोर, सिंग्राजों साहा लोंनोसै आरोना। साहाखौ लुनानै लाबोबाय आङो। ओमफ्राय नै ओरैहाय नै फिसालाया एसे लेखा लिरनो थिनदों आरोना आङो, मेंबाबो दसे लिरदो होननानै। ओमफ्राय गारि गाखोनानै मेंदोंनो आरो, लिरनो बादों आरोना लोगोफोर। दे, ओमफ्राय नै फिसालानो आङो गाइखेरजों हरलिक्स लगायनानै लाबोबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय ना आंहा साहाखौ लोंनोसै आरोना। बिदिनो बेहाबो गाइखेर आरो लोगोफोरनो, बेनाबो गाइखेर। नोंनो हरलिक्स होदों बेनो, आंनो हरलिक्स होआसै आरो लोगोफोर। थ' बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।